मैया 28/6/25 खालार खालि जोंनि एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंनि गेजेरजों मानगिरि शिब प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा बड'फा इउएन ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा नखर बे नखरनि मुङाव पेन्सन जोङो मोनसे पास खालामनानै मोनसे बिल पास खालामनानै पेन्सननि मुङाव मास मोनसेयाव बा दान मोनफ्रोमबो जोङो 1 लाख करै बिटिआर सरकारनिफ्राय होलांनाय जाथों होननानै मोनसे डिसिसन लानाय जायो। आरो बेजों लोगोसे बिएलटिनि गायसनगिरि आफादगिरि मुंख्लं बिरसिलागां बिथांनि मांखरसालि आरो बिथांनि मुसुखाखौ फोसाबनायनि मुङाव दान मोनफ्रोमबो 20,000 करै अनसुंथाइ होनाय जाथों होननानै मैयानि इसि मिटिंनि गेजेरजों जोङो थिरांथा लानाय जादों। आरो जोंनि सरकारा 10 बोसोरनि थाखाय जेब्लासिम बे 10 बोसोराव जोंनि बिटिआरनि सिङावहाय साख्रि ओंखारनाय जागोन बा साख्रिनि नटिफिकेसन होनाय जागोन बेवहाय जोङो जेनेरेलि 3% करै मुंख्लंफोरनि नखरफोरनि थाखाय जोङो मैया इसिआव एग्जिकिउटिभ काउन्सिलाव पास खालामनाय जादों। नाथायबा बे मुंख्लं नखरनि फोरनि मुङाव 3% होनाय जादोंब्लाबो मोनसे खोन्थाखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं गभर्नमेन्टनि जानानै रोखा फोरमायथिनो नागिरदों दे जोंनि एक्स एनडिबि फोरनि मुंख्लं आबसुनि मुंख्लं आरो बिएलटिफोरनि मुंख्लंनि लिस्टआव जायफोरनि मुङा थागोन बिथांमोननि मुंख्लंनि नखरनि सोद्रोमाफोरखौसो जोङो 3%आवहाय सोसननाय जागोन। गुबुन फारसे कलागुरु बिष्णु प्रसाद राभा आरो जोंनि सला अस्ताद जायखौ जोङो सन्तोष कुमार बसुमतारी होननानै मिथियो बिथांनि जा फिल्ड जात्रागाव माने जात्रागाव खालामनाय बै जात्रा गाना बिथाङा खोब बेवहाय मुंदांखा बर' समाजावहाय बिथांमोन सानैनि मुङाव सला अस्ताद आरो बिष्णु राभानि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि सरकारा नर्थ इस्ट रिजन एवार्ड होनायनि थाखाय मैयानि इसि मिटिंनि गेजेरजों थिरांथा लानाय जादों।